गसाइगाव समष्टि आरो तामुलपुर समष्टियाव UPPL नि बिजाथि लोगोसे BJP, AGP आरो GSP जोंबो मदद होजानाय तामुलपुराव जलेन दैमारी आरो गसाइगाव जिरुन बसुमतारी सानैबो नमिनेशन फाइल खालामदों आरो दिनै बेवहाय मसलपुराव BJP नि बारग' आफादगिरि आसामनि रन्जित दास बिथाङा जोंजों दङ आथिखालनि मिनिस्टार आरो गसाइगावआव जि आसामनि BJP नि प्रेसिडेन्ट भबेश कलिता बिथाङा बाहागो लाहैदों आरो मोनसे मोजां थासारियाव नमिनेशन होनाय जाबाय आरो नैबे बिसायख'थियाव गोबां भटआव जोंनि सानैबो बिजाथिया देरहागोन बेयो रोखा जाबाय मानोना दायो जोंनि थासारिया जोबोद सोलायदों मोनसे समनि जि हिंसायारि थासारि बियो जोबनानै फैदों जाख्ल'नायनि थासारिया जोबनानै फैदों मोजां मोनसे थासारियाव जों बयबो फैनो हादों दा बेनिखायनो जोंखौ बयबो मदद होनो दिनै आवगायबोदों आरो आं मिजिंथियो गोबां भटनि मोनसे माबाजों गोबां भट मोनसे मोननायजों जोंनि बिजाथिया देरहागोन बे बिथांनिसो बाथ्रा टिकेट होनाय होयैया बे जोंनि पार्टिनिसो डिसिसन आंथ' हारसिंनो जेबो डिसिसन लानो हाया जोङो मोनसे हाइ पावार कमिटि दानानै होदों जेराव जोंनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा चेयारमेनमोन आरो जोंनि माखासे MLA फोर दङ दा बेयाव डिसिसन जादों जे जेखौ जायनो होनांगौ बिनोनो टिकेट होदों दा बेवहाय आं पार्टिनि आफादगिरि हिसाबै आं हारसिंनो डिसिसन लानायनि जेबो गोहो गैया मानोना जोंनि दला जाबाय डेम'क्रेटिक मोनसे दल मध्य BJP नि प्रेसिडेन्टआ मैया स्पष्ट खालामनानै होबाय गोबां मन्थ्रिफ्रा स्पष्ट खालामनानै होबाय जे बेवहाय जेबो लोब्बा गैया हाग्रामा महिलारि बिथाङासो गावनि थाखाय गावनि लाभालाभनि थाखाय बे खोथाफोरखौ बुंबाय थादों आशाबादी कारण किয় অসমৰ ৰাইজৰ হৃদয়ত ভাৰতীয় জনতা পাৰ্টি অসম গণ পৰিষদৰ UPPL দল ৰাইজৰ অন্তৰত আছে হৃদয়ত আছে আৰু আমি নিৰলসভাৱে ৰাইজক সেৱা কৰি আহিছোঁ এই 5টা সমষ্টিৰ ৰাইজক আগন্তুক দিনত আমি মিত্ৰজোঁটে সেৱা কৰাৰ আমাৰ দুৰ্বাৰ ইচ্ছা আছে আৰু নিশ্চয় সেই সেৱা কৰাৰ সুযোগটো আমাৰ তামোলপুৰ বাকী ৰাইজে আমাক দিব এইবিলাক নাই হেনো উৎখাতবিলাক উৎখাতটো আগতে অসমৰ ৰাইজে কৰিছে নতুনকৈ উৎখাত হ'বলগীয়াটো একো নাই কাৰণ কিয় এতিয়া বিভিন্ন ধৰণৰ কথা বিভ্ৰান্ত দি পেলাই বিভিন্ন ধৰণৰ সংবাদ মাধ্যমত বিভিন্ন কথা কৈ আছে কিন্তু ৰাইজে কি কৈ আছে ৰাইজে অসমৰ ৰাইজে যিহেতু আমাৰ লগত আছে বিটিআৰৰ ৰাইজ আমাৰ লগত আছে গতিকে জাতি ধৰ্ম বৰ্ণ নিৰ্বিশেষে সকলোৱে ভাৰতীয় জনতা পাৰ্টি বা UPPL বা অসম গণ পৰিষদৰ প্ৰাৰ্থীকে দিব যিহেতু এইবাৰ অসম গণ পৰিষদৰ প্ৰাৰ্থী নাই অসম গণ পৰিষদৰ আমাক সমৰ্থন জনাব ইতিমধ্যে আমাৰ 3গৰাকী সভাপতি ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ সভাপতি ভৱেশ কলিতা আমাৰ অসম গণ পৰিষদৰ সভাপতি অতুল বৰা ডাঙৰীয়া আৰু আমাৰ UPPLৰ সভাপতি প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়া যুটীয়া সংবাদমেল পাতি পেলাই जोंहा BJP, UPPL, GSP आरो AGP मोनब्रै राजखान्थि हान्जाजों जों बिजाथि होबाय आरो दा बिजाथि होनायनि उनाव दिनै इमानुएल मुसाहारि बिथाङाबो बिजाथि होदों बिथाङा माबायदि बिजाथि होदों हयथ' जों कागजखौ नुवाखै किन्तु बिथाङा बिजाथि होदों BJPनियाव थानानैबो बिथाङा बिजाथि होदों किन्तु BJPआ मोनसे नेमखान्थिजों सोलिग्रा मोनसे राजखान्थि हान्जा भारतनि मोनसे देरसिन राजखान्थि हान्जा दा बिथांमोना मोनसे सिस्टेम थायो जे गावनि राजखान्थि हान्जानि जुदि आयेन नियम खान्थि मानियाब्ला हयथ' बिथांमोना नेसेसारि एक्सन हयथ' लागोन बा लानो हागौ दा बेखायनो बिथांनि सायाव हयथ' BJP दोलोनिफ्राय गुबुन माबा मोनसे साननो हागोन किन्तु BJPनि दिनैहाय जोङो नमिनेशन फाइल खालामनायाव जोंनि मानगोनां मन्थ्रि रन्जित दास बिथाङा जोंजों दंफायो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमोद बर' सार बिथाङा दङ दा बे हिसाबै जों BJP, UPPL, GSP आरो AGPआ दिनै जथायै नमिनेशन फाइल खालामो